खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 15 मे 2023 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायलादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गियाननि आंखाल जानाय नङा गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन जेरावबो दिनै देरहासारगोन सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननोबो हागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया मोजाङैनो थागोन सोरबा लोगोनिफ्राय दिनै मोजां खौरां मोननोबो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो गोबां धोन आरजिनोबो हागोन आयाबो दिनै बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागौ गुबुननि गोसोखौ बोनो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन गोसोनि बोलोआबो बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन माबा मोनसे मोजां खौरां फैनोबो हागौ गियानाबो बांगोन समाजाव बयजोंबो मान होजानानै गोसोआव गोजोननाय फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गोबां धोन आरजिनो हागोन गोबां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया मोजाङै थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ जायखि खामानि मावा मानो आरो मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा गियाननि आंखाल जानोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ माबा नङा माबा मोनसे हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै गुलाय गुजाय जागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा आयनिख्रुइ खरसाया बांसिन जानोबो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो न'खराव अननानै फैगोन समाजाव मान मोननो हागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जानो हागौ सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गोबां मोजां खाबुफोरा आखाइनिफ्राय बारग'लांनोबो हागौ बहाबा हान्थियोब्ला लामा सामायाव सांग्रां जानांगोन सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै देबर नांगोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि जालांनो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो समाजाव मान मोननो हागोन देहाया बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन समाजाव लोगो लेवा बांगोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागौ गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन देहाया मोजाङै थागोन बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ
कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन गोसोआव दिनै गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन गियाननि आंखाल जानोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ न'खराव अननानै फैगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जानो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ समाजाव मान मोननो हागोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनानै गोसोआ दिनै जोबोर गुलुं गुजुं जानोबो हागौ गोदान थांखि लानो रोंनाय नङा सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ बयजोंबो गोरोबनो गोब्राब जागोन सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनानै गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन गुबुननिफ्राय हेफाजाब मोननोबो हागौ अब्लाबो नाथाय गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन गोसोनि बोलोआबो दिनै लोरबां जानोबो हागौ समाजाव मान मोननो हागोन न'खराव अननानै फैगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव दिनै बोलो बांगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोबां मोजां खौरांबो फैनो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन न'खराव अननानै फैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोदान खामानियाव आखाइ होजेननोबो हागोन गोबां मोजां खाबु दिनै फैनोबो हागौ न'खराव अननानै फैगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव मोजां देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन न'खराव अननानै फैगोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन बिमा बिफानि अननायफोरखौ दिनै मोननो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ पजिटिभ साननो रोंगोन गोथों आरो गोग्गो साननो हागोन गियाननि आंखाल जानाय नङा बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां न'खराव दिनै अननानै फैगोन
बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांनो हागौ सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ लाइमोनफ्रा दिनै जोबोद रमान्टिक जागोन गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।